जोंहा जयपुर ब्रह्म मुंदांखा करियोग्राफार आब' रिंकुमनि सिम्पुलमोनखौ मोसाहोबाय थानाय गोदोनिफ्रायनो इनिफ्राय मोसानाय फोरोङैनो हिन्जावखौ गोसथोनानै लाना थांदोङो बिनिता ब्रह्म बेयाव दङ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय फै नानि फै खोनो सिनेमायाव माने सिनेमानि मोसानो फोरोङै गोसथोनानै लांदों बै जोंनिखैजाय फोथाय खेबस' सिनेमा खालामनो फैदोंमोन बेयावबो बोजोंनिफ्रायबा नागिर फैलायदों बियो दाबो गोसोआव दं आङो गोसोआव दंना बिन्थाया जोंहा सोरां सालथिबो दंमोन बे मोजाङैनो मोनथिगोन मेन्डेलानि लिरनाय सावथुनमोन बियो फोथाय खेबस'ना मोजां मोनबा दामोनथाय मामोनलै बेनाय फोथाय खेबस'आनो नोंमारगौना होननाया गोजोन्थों थेंक इउ जोबोद साबायखर बावबाय आरो नैबेवहाय जोंजों लोगोसे दङ जोंहा अनसुमै बर' माबा जोंख्लि फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय जोंहा देंखो रानि दङ देंखोस्रि ना देंखो रानि ब्रह्म हेलेना बसुमतारी बिथांमोनखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय हेलेना दैमारि बावलायलाङो मालायनि फिसाजो सोर गोसोआव लाबाय थानोसै निजिनिबा गोसोआव थायो बिथांमोनखौ गांफा आर'नाइ फालिजों बरायनो थाखाय जोङो आवगायदोङो जोंहा लावगि दाब्लाया गोसथोनाय रुवाथिमोन जे गोदो बयबो नायनो लुबैबाय थायोमोन जोंनाव सोंबाय थायोमोन बे लावगिया बहा थांखोलै होनना डक्टर इन्जिनियारफोर बिराद गोसथोनानै जोंनाव सोंबाय थादोंमोन नाथाय मा खालामनो गोसथोनानै बेलेगजों ब्लड मदाराम बसुमतारी सार दा बिथांमोनखौ जोङो जोंनि सालबारि जिल्ला कमिटि बिसानिफ्राय गांसे आर'नाइ फालिजों मान बावनो नागिरदोङो जोंनि मान बावनायखौ नाजावनो थाखाय बिथांमोनखौ खावलायबाय मंजिल कुमार ब्रह्म सार बिथांखौबो फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय भाइस प्रेसिडेन्ट बिसा एसे आखाइ खबनानै हो मंजिल कुमार ब्रह्म बिथाङा सासे एक्टर डाइरेक्टर आरो प्रडिउसार जोंनि बिसानि बोसोनगिरि लेङाइ आफादगिरि बिसानि जोंनि बरायनायखौ आजावनायनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय गोजोन्थों नैबे समाव चिरां जिल्लानिफ्राय फैनो हानाय जोंनि महरगिरि एबा दैदेनगिरि बिथांमोन आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायहरबाय लोगोसे सिम्पोल बसुमतारी महरगिरि आब' रिंकुमनि नार्जारी मासुम ब्रह्म बिथांमोनखौ फैसालिजों फैनो थाखाय खावलायबाय जोंहा आब' रिंकुमनि
मासुम आरो सिम्पोल दा दसे उनाव मोसागोन मोसानो मोनसिगोनखाय मिनिलायदों आखाइ खबनानै हो खनसे जानायनि सम जायैखाय मानसिफ्रा फैथ'वाखै दा लासै लासै फैगोन जानो गोनांबा ओंखायनो जों एसे सिगां जाग्रोजोबनानै दोननोसो गोसो जादों गोजोननाय थाबाय जोंनि बरायनायखौ नाजावनायनि थाखाय गोजोन्थों गोदान बोसोराव गावबागाव फिसायजों आरोबाव गोथावसिनै अनलायनानै थानो हाथों गसाइनि खाथियाव आरज गाबहरबाय नङाबा खारफालांनो नागिरो ना रिल बानायग्रा हिन्जावफोरजों बिसोर रिल बानायबाय थायो नालाय एक्ट्रेसफोरनि सिख्लाफोरनि रिल नायग्रा आरो बेवहाय माबामोन दङ जोंहा प्रफेसारफोर दङ डक्टर सानखां बसुमतारी ओजोंहाय जोंहा मास्टार आदा भुबनेश्वर गयारी बेनिफ्राय जोंनि कक्लाबारि ब्लक UPPL नि गाहाय नेहाथारि बिपुल बर' बेथ' सामफ्रामबो बे रिलल' नायो सिख्लाफोरनि जियानो जा नैबे समाव आखाइ खबनानै हो खनसे गोबारैनो दायो सुदेम सना रामसियारि बिथांजोखौ मोसाफैनो थाखाय खावलायबाय गोजोन्थों थेंक इउ बिथां गुलसान गयारी फैसालाव फैनो थाखाय खावलायहरबाय खेबसे आखाइ खबनानै हो बिथां बिजु बसुमतारी एक्टर गुलसान गयारी आरो भाइस प्रेसिडेन्ट बिथां पन्दिन बर' बिथां बसरगियारि बिथांखौ फैसालाव फैनो थाखाय खावलायबाय आरो सन्जय गयारी भाइस प्रेसिडेन्ट बिथांखौबो खावलायबाय फैसालाव फैनो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि बिथां सन्जीब बसुमतारी दङब्ला बिथांखौबो फैसालाव फैनो थाखाय खावलायबाय लोमसार ब्रह्म फैसालाव फैनो थाखाय खावलायबाय लोमसार बसुमतारी खेबसे आखाइ खबनानै हो बिथांमोना जाबाय जोंनि मैखोम गोदानै सायख'जानाय बिबारगिरि सासे प्रिन्सिपाल दङ सासे मास्टार दङ सासे खेरानि दं सासे डक्टर दङ सासे मिउजिशियान आरो सासे जाहैबाय डाइरेक्टर टेकनिशियान दा बिथांमोननो जोङो जोंनि बिसानिफ्राय आर'नाइ फालि जों बरायनायजों लोगोसे इयुननि समाव जाहाथे मोजाङै हाबाफारिखौ मावफुंलांनो हायो बेनि थाखाय गसाइनि खाथियाव आर'ज गाबहरबाय गोजोन्थों थेंक इउ जौसाङाव गासैखौबो फैनो थाखाय खावलायबाय सिरिबाङै थानो थाखाय खावलायबाय सिरिबाङै थानो थाखाय खावलायबाय फंबायमोनखौ धोरोम फंबायखौबो खावलायदों इसे आगोलाव फै एसे आगोलाव फै मोखां खोननाय बायदि दा फंबायमोननो जोङो बानजाय आफादनिफ्राय गांफा गांफा आर'नाइ बावनो थाखाय खावलायबाय बिथांमोनखौ एंगारनानै जों जेबो खामानि मावनो हाया जोङो मेथाइ होननानै बुङोब्ला जोंनि दामजु दामगिरि नङाबा मेथाइ जाया सन्जय
फंबायखौबो खावलायदों जौसाङाव आखाइ खबना होनो खावलायदों रायजोफोरखौ गासैखौबो मोनजोब्बाय सन्जयनो गांसे बिबानगिरिखा बिथाङा एक्स सेक्रेटारिमोन बिथांमोननिसिम गोजोननाय साबायखर बावबाय गावबा गाव मानखौ लानायनि थाखाय जोंहा दिपक रामसियारि बिथांनि फिसाजो नायल' जाल' खुरमा जायाबा बिहामजोफोरसो लांगौमोन दे आरो खुरमा जायोना मोसानो थाखाय खावलायबाय आरो रेडिअ'आव रोजाबनाया माबायदिमोनलाय आं जेबोला नोंनि मुङै समायना न' लुयो होननाय रोजाबग्राया जोंना गुबुन गुबुननिफ्राय फैनायफ्रा बारा मोनथिबाङा नालाय बेखायनो खोन्थादों आरोखि बिथांखौ गांसे आर'नाइ फालिजों मान बावनाय जागोन गोदान बोसोरनि गोजोन्थों बेनि उनाव मोसानो थियारि जानानै थानांगौ मासे सिरि सिरि गोजाम बोसोरखौ बिदाय होनायाव एसे सिरि सिरि बा बोरै जानो रावबो मोसाया आखाइबो खबा रोजाबग्राफोरा बोरै इन्टारेस्ट नांनांगौ जाखो मोसागोन ना मोसाया मोसायाब्ला जालदाब जुलदाब दोनगोन बिफ्लेट खेमथा दिनैथ' गोजाम बोसोरखौ बिदाय होबाय नङा होनब्ला दान्दिसे समनि उनावनो गोदान बोसोरा आगान सुरसिगोन बिनिखायनो आं दिनै जोबोद लोंफ्लांबाय रायजोफोर हेल' थिग बिदि मेथाइ खननो होननानै जेबो खननांगौ होननानै सानाखैमोन दे रायजोफोर माबाफोर सिलिंबायोबा निमाहा होनांगोन थारमाने ओरैबायदि जोंहा बे चिरां डिस्ट्रिक्ट बिसानि प्रग्राम जानो थांगासिनो दं नङा होमबा चिरांनि नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ 13 जानुवारियाव बिनि ओरैबा ओरै एसेबां माने खस्थ' खालामबायनानै एसे गारामाफ्रा गाज्रि जानानै दङ बिनानाव गेमस्रि दैमारिखौ नैबेवहाय जिहेते बिथाङा नुजाथि फैनो हाबाय बिथांखौ गावनि जास्ट मोसानायखौ जोङो दान्दिसे उनाव लाबोगोन सम दंबावो बिथांजोआ मोनजायाखैना मोनजायाखै बायदि मोनदों आङो दानिसो एसे नुदों जिखिनि इसे माबाफोर रायजोनो मेसेज होनो थाखाय आं खावलायबाय बिनानाव बेरलाव थाबनाय बायदिसना नोंखौ गोसोखांनानै आं लिरदोंमोन गांसे लाइजाम नोंखौ गोसोखांनानै आं लिरदोंमोन गांसे लाइजाम गोजोन गुसु बार नोंनि खानाय बिलाइनि मोदोमनाय लाबोयो गोजोन गुसु बार नोंनि खानाय बिलाइनि मोदोमनाय लाबोयो सानजारिया लायारना गोमायाखै गोथार नेरसोन
बर'नि बायखोन्दा डिमापुरिया Lord, look down from your holy place, holy place. Oh, Lord, hear me. What is your space? जमननि दाहारजों गोजावलाङो गोसोआ माबोरै हमथाबावनो जमननि दाहारजों गोजावलाङो गोसोआ माबोरै हमथाबावनो हाखर हाला गोनां नोंनिसिम थांगोन भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।